माथो नोंसिना दाउ गोदान होनायबाथाय सिखारनो बालाया होनबा गिदिरथार नामा होनबा बिराद गिदिरथार नामा कम्पानिया जायगायाव डाइरेक्ट बिदै दैबाथाय लांखाबाय दाराफारामाव थागोनदां थानाया आं बेखौबो दंना खोनालाबायो माथो साबारि होनदों नामा साबारि ओंखारला दं खाथियावसो जागोनदां होनबा बिदिनो थालाबायोना गाव कम्पानि खेवगासिनो आरोखि ना हरनि माबानिफ्राय थिनथायाव आदार होदो नयथायावहाय फैदो ओमफ्राय हिनजावफोरा नोंसिना सयथायाव दायो मालाय होनबाबोथ' नोंसोर सयथायाव थानांगौ सयथायाव हौवाखौ नयथायाव थांनांगौ माबा थानायाव थायासै बुस्थु थानायाव मा नाममोन गनेश थानायाव थायासै बाङालिफोरजों ए बाङालिफोर गोजामोन नामा बेहाय बर'फोर गैयामोन आरोखि ना बाङालिफोर गोजामोन खय थारिखआव 6 थारिखआव खेबनो होयो ना बिराद जलदिथार माथो होनबा थिगानो माथो 2 थारिख 6 थारिखआव थांनो मोननाया आंनि सिगाङावलै बेयाव डक्टरनि जाथ'बाय थांगामिया थांगामि ब्रान्स बेरायबायदा बेरायदा हा बेरायबाय गैयाबा मोसाना खोन्थागौमोन आं बरियालै थांगामिनि खाथिनि ओइ थांगामिनि ब्रान्स निर्जाय माबा दं भिडिअ बानायाखै लाइभसो बानाय हेलौ एवनानै दखानाव ब्रादार हादों गासिबो ब्रान्स गोजा आरोखि ब्रादार फादार मानो खालामखाबाय सोरजों थांगोन बार'सो नोंसिना नै बेखौसो सारदों आं हारसिंसो ओमफ्राय बेलेगा मा मावहैदोंथाय माबा रोगादों ओमफ्राय दा एकथानिफ्राय रेस्ट होयोबालाय हौवाफोरनो लासै रोगालै नांगौबा लाबाय था फुनानै जोंनाबो बिदिनो खामानिया मा बुस्थुथाय मानसि माबा जाबा खोन्थाहरगोन आं इसोरखौ नुहुराहाय इसोरखौ नै ओरैसो नुहुरोना नुहुरबाय फंबायानो हेल' नों रागा जोंबाय
नों गोरोन्थि खालामबाय सिरियाव नुहुरो आइ नुहुरो